आसाम सरकारनाव फैसा गैला नामा आनजाद खुंनो थाखाय सेबानाव फैसा गैला नामा आनजाद खुंनो थाखाय आरो जोंनि फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरनि इयुन जिउखौ लानानै बिथांमोना गेलेनो मोना। दिनै फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरावहाय मोनसे गिनाय सोमजिखांदों। थागथियारियाव दङमोन, प्रिपारेसनाव दङमोन। दिनै बेबायदि जायोब्ला जोंनि फरायसाफोरनि थाखाय बियो माने मोजां नङा। सेबाया टटालि 100% फेलें जादोंखौ जों बुंनो हायो। मेट्रिक आनजादनि सेथि बिलाइआ आनजादनि सिगांनो गोसारनायखौ लानानै एबसुनि खुद्रिखांनाय हाबाफारि। जों बयबो मिथिगौदि सेबानि बानजायनायाव दासान्दि सोलिगासिनो थानाय मेट्रिक आनजादनि दिनै समबारखालि जानो गोनां गोरलै बिगियान आयदानि सेथि बिलाइआ गोसारनायनि जाहोनाव दिनै खुंजानो गोनां आनजादखौ दोनथ'नाय जादों। बेराफारसे फरायसा समनि मोनसे जांख्ला एबा गोनांथार आनजाद मेट्रिक आनजादाव बेबायदि सेथि बिलाइ गोसारनाय, आनजाद दोनथ'नाय आरो बेले बेजे थासारि सोमजिबाय थानाया फरायसाफोरनि सोलोंथाइ जिउआव खैफोद लाबोदों। सेबा आरो सरकारनि बेबायदि गोहैलो आखु आरो आनजाद सामलायनायाव फेलें जानायखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुद्रिखांनाय बायदियैनो क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायावबो क'क्राझाराव थानाय सोलोंथाइ बिथोनगिरि मावखुलियाव खुद्रिखांनाय हाबाफारि लादों। आसामावहाय बेबायदि मोनसे थासारिखौ नुनानै जोङो जोबोद लाजिनायबो मोनदों आरो दुखुबो मोनदों। फरायसाफोरनि इयुन बिथांमोननि फिउचारखौ लानानै गेलेबाय थानायखौ जों दिनै जोबोद दुखु मोनदों। दा बेनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै 1 घन्टानि थाखाय जोङो बेबायदि हाबाफारि खुद्रिनाय हाबाफारि लादों। आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफान आरो सेबानि जाय मेट्रिक आनजादखौ बिथांमोना दैदेनो बिथांमोननिसिम जोङो खुद्रिनाय आरो कन्डेमनेसनखौ जोङो दिनैहाय दिन्थिदों। मानो होनबा थांनाय 3 मार्चनिफ्राय जे मेट्रिक जे आनजाद बियो सोलिदोंमोन, नाथाय गिबिनिफ्रायनो जोङो बेबायदि माखासे कुइसन लिक आउट जानाय खिलिमिलिखौ जों नुदोंमोन आरो दिनै फैनानै दिनैहाय जेनेरेल साइन्सनि साबजेक्टआ बे दिनै जानांगौमोन, नाथाय बेखौ जोङो मैया हरनि गेजेरावहा दहाय फुंनि गेजेरावहाय जोंनो मेसेज मोनबाय दिनैनि जे जेनेरेल साइन्स साबजेक्ट बेबो दिनै केन्सेल जाबाय। दा बियो मानो थाखाय दिनै केन्सेल जानो मोनखो, मानो दिनै बियो पस्टपन जानो मोनखो, मानि थाखाय दिनै आसाम सरकारा दिनै बिनि एन्सारखौ दिनै जोंनो होनांगौ सोलोंथाइ बिफाना। मानो होनबा बिथांमोनहा दिनै एथ' मोनसे स्ट्रं सेबा कमिटिया दिनैहाय दिनै मेट्रिकखौ सालायबोबाय थादोंमोन, नाथाय जों नुनो मोनदों बेबायदि गोबां समफ्रावबो बेबायदि किलिमिलि जानानै पेपार लिक जानाय मोननाय। दा बिथांमोना बेनि गेजेरजों दिनै रोखा फोरमायदों सारा आसामनि मानसिफोरनो बिथांमोना दिनैहाय पेपार लिक खालायनायनि मेन कारनानो मा, बेवहाय मा आन्दोआव दङ, मा थाखुमानानै दं। ना आसाम सरकारनाव फैसा गैला नामा आनजाद खुंनो थाखाय, सेबानाव फैसा गैला नामा आनजाद खुंनो थाखाय, बियो जोंनो मोनसे बेबायदि बिदिन्थिखौ दिनै दिन्थिदों। दा बेनि थाखायनो जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों, बुंदों बिथांमोना जिखिनि आनजाद फैया मानो बेखौ मोजाङै खुंनांगौ आरो जोंनि फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरनि इयुन जिउखौ लानानै बिथांमोना गेलेनो मोना। दिनै सेबाया आनजाद खुंनायाव दिनै फेलार जादों। बारे बारे बिथांमोना लिक आउट खालायनायनि थाखाय मानो बिथांमोना दिनै फेलार जादों। बिथांमोना मोजाङै खुंनो हानांगौमोन। जिहेथु जोङो नुदों सासे फरायसाया मोनसे मोजां थांखि लानानै मेट्रिक आनजादखौ लिरो, बिथांमोना थांखि लानानै गोजौ सोलोंथाइ लानानै गाव गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बेनो मोनसे हाइ टाइम आरो मोनसे हायार इडुकेसन लानायनि मोनसे बेनो बिगिनिं। दा बेवहायनो जुदि किलिमिलि जायोबा आनजाद लिरनाय समावनो जुदि किलिमिलि जायोबा सोर फरायसायाहाय मोजां आनजादखौ बेबायदि उनावहाय लिरफिननो हागोन। दा बेबायदि मोनसे प्रिपारेसन जानानै फैनायाव बेबायदि हठात केन्सेल जायोबा बयनिबो गोसोआव हार्ट मोनो आरो दुखु मोनो। दा बेखौ लानानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानि मावख'आवहाय बेबायदि हाबाफारिखौ जों लादों। लोगोसे डिसि अफिस आरो साब डिभिजन लेभेलाव बे हाबाफारिखौ लादों। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायावहाय बिटिसिनि डाइरेक्टर अफ इडुकेसन डिपार्टमेन्टनि लांगोनायावहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। फैबाय थानाय समाव जों बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफान आरो सेबाखा मोजाङै खुंलांनांगौ आरो दायनिगिरि जाय पेपार लिक खालायदों बिथांखौ थाबैनो आयेन बाबै हमनानै साजा होनांगौ।
खारनानो जाहैबाय जे जों बयबो मिथिगौ मैया मोनायावहाय जे गोरलै बिगियान जे सोंथि बे सोंथिया ससियेल मिडियायाव जिहेतु माने लिक जाबाय आरो लिक जानायनि उनावहाय जे सेबाया दिनैनि जे जानो गोनां जे गोरलै बिगियाननि जे आनजाद बे आनजादखौ जिहेतु माने केन्सेल खालामबाय। दा बिनि थाखाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम नाङै जोङो बे धरना हाबाफारिखौ लानाय जादों माखासे दाबिफोरखौ लानानै। जे जोङो थांनाय 3 थारिखनिफ्रायनो जिहेतु मेट्रिक आनजादा सोलिबाय थादोंमोन बे सोलिबाय थानाय समावहायनो जोङो सिगाङावहाय जे इंराजि आयदानि साबजेक्ट माने जादोंमोन बेवहायबो आसामनि माखासे मोनसे सेन्टारावहाय जिहेतु बे आनजादा केन्सेल जानो गोनां जादों आरो बिनि उनावहाय जे सानखान्थि गोरलै सानखान्थि बे आनजाद जादोंमोन बेवहायबो माखासे बेबायदिनो खेलेमेले माखासे जानायखौ जोङो नुबाय थानो मोनदों। दा बिनिखायनो जों बेखौनो दाबि खालामदों जिहेतु माने मेट्रिक परिखाया जिहेतु माने सासे फरायसानि जोबोद मोनसे गोनांथार मोनसे आनजाद जाय आनजादखौ होखांनायनि उनावहाय जे माने हायार इडुकेसनाव फरायनो थांनायनि बियो मोनसे जांख्ला। दिनै बेबायदि समावहाय बेबायदि जाथाय जाबाय थानायनि थाखाय दिनै फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरावहाय मोनसे गिनाय सोमजिखांदों आरो बिथांमोना माने 1 बोसोर जिहेतु मोनसे थागथियारियाव दङमोन प्रिपारेसनाव दङमोन दिनै बेबायदि जायोब्ला जोंनि फरायसाफोरनि थाखाय बियो माने मोजां नङा बा मोजां जानाय नङा। दा बिनिखायनो जों दाबि खालामदों जे माने बाखि जेखिनि माने आयदाफोर दङ बे आयदाफोरखौ जेन' जे फ्रि एन्ड फेयारै मोजां रोखोमै खुनु गेना गोरोन्थि गैयाजासे जेन' आनजादफोरा मोजाङै खुङो आरो बेजों लोगोसे जे नैबे पेपार लिक जानाय बेवहाय जाय माने दुस्रकारिफ्रा बिथांमोना लोब्बा दंमोन बिथांमोनखौ माने नायबिजिरनायनि गेजेरजों बिथांमोनखौ थाबैनो गोख्रों राहा लानानै बिथांमोनखौ मोनसे साजा होनायनि बेबस्थाखौ लायो जों बेखौनो खावलायदों। जोङो बेखौथ' जों बुंनांगोन सेबाया थारैनो बे बेलायावहाय माने 100% बियो माने फेलें जादों। थांनाय समफ्रावबो बेबायदि जोङो सिगां बोसोरफ्राव जोङो नुबोबाय थानाय जादों जे एखमबा समावहाय बेबायदिनो कुइसन लिक जानाय एखमबा समावहाय बेबायदिनो माने कुइसन पेपारखौहाय माने मोसौआ जालायनाय बेबायदि सिगां समफ्राव सेबानि जे माने आनजाद फाथिनायावहाय माखासे बेबायदि गेना गोरोन्थिखौ जों नुबाय थादों। बिनिखायनो बेवहाय सेबाया टटालि 100% फेलें जादोंखौ जों बुंनो हायो।